गुवाहाटीयावहाय जा सानै बिदा बिनानाव सानै माने बिथिंनानै बेरायगासिनो दं आलाय सिलायनो थ' बिसोरखौ लानानै फेसबुकआव गोबां सार्कुलेट जागासिनो दं लोगोसे बहुदानो कुवेश्चन खालामदों जे गुवाहाटीयाव थानाय बर'फ्रा मानो हेल्प खालामाखै मा खालामनानै दं बा गुवाहाटी बर' एस'सिएशना मानो जेबो एक्शन लायाखै होननानै बहुदानो कुवेश्चन खालामदों बेखौ नुनानै आं एसे दुखु मोनदों मानोना मानसिफ्रा जिहेतु बाथ्राफोरखौ मोजाङै मिथियाबा जानला मोनला फेसबुकआव होनाया मोजां बाथ्रा नङा आरो मोनसे बाथ्रा आं बुंनो सानोदि जों जा खामानि मावो एक्सुवेलि खामानिया कमप्लिट साक्सेस जायागौमानि जों फेसबुक बा जिखुनु सर्सआव माने आपडेट होबाय थानायखौ जों मोजां मोना खिन्थु लास्ट टाइम जों बैसोर गथ' सानैखौ लोगो मोननायाव जों लाइभ हगारनाय जादोंमोन बा बुंनाय जादोंमोन बिकज गोबां मानसियानो जोंखौ रिक्वेस्ट खालामहरदोंमोन दि बिसोर गथ' सानैखौ नागिरनानै हेल्प खालामनांगौ ओमफ्राय खबर मोनोबा गासैनोबो इनफर्म खालामनो होदोंमोन बिकज अफ डेट अनलि जों लाइफआव फैनाय जादोंमोन बै खालि बेनो खोथाया दा जों बै गथ' सानैखौ बै खालि लोगो मोननानै हेल्प खालामदोंमोन लाइक अफारबो होदोंमोन जों हेल्पनि थाखाय अलरेडि सासे सारा एडप्ट खालामनो नागिरदोंमोन बेजों लोगोसे गोबाङानो फाइनेन्सियेलि हेल्प खालामनोबो ओंखारदोंमोन स' जों बेबायदिनो नागिरबाय बिसोरखौ नागिरनानै बिसोरनि बागै सोंनाय जाबाय माबायदि बिसोरनि कन्डिशना बहा थायो माबायदि बिसोर बेबायदि बिथिंनानै जानो गोनां जाखो जों गासै डिटेल्स लाबाय बेनि उनाव गासैबो थिगानो दंमोन ओमफ्राय बिसोर होनबाय मा बिसोर अरिजिनेलि धेमाजिनि डिस्ट्रिक्ट खिन्थु मेइनलि गामिया मा होनदोंमोन आं बेखौ एसे बावबाय एक्सुवेलि थ' बिनि उनाव बिसोरा लाइक गुवाहाटीयाव फैनाया बिसोरा अलरेडि 12 बा 13 इयार्स जाखाबाय मानोना बिसोर जेला 8 बिनानावा 8 इयार्स ओल्डमोन ओमफ्राय बिदाया 10 इयार्स ओल्डमोन बै टाइमावनो बिसोरहा बिमा बिफा गोमा जादों बिमा बिफा गोमा जानायनि जाहोनाव आइ डन्ट नो बेसे सैथो बेखौ एसे बिसोरनि केसखौ एसे बिजिरनो गोनां दं बिसोर होनदोंबा बिमा बिफा थैनायनि उनाव बिसोरनि जाफोर रिलेटिभ दं बिसोरो बिसोरनि न' बा हाखौ सेख'नानै लादों होनदों आरो बिनि उनाव बिसोरखौ बिमा बिफा थैनायनि उनाव बिसोरखौ रावबो नायाखै अनसायाखै होनदों आरोना बिनि उनाव बिसोरो बिदा बिनानाव सानैजों गलाघाटआव साननैसो बिथिंनानै थाहैदों होननानै होनदोंमोन बिनि उनाव बिसोर बेहाय थानानै मोजां मोनाखै स' बिसोरो नेक्स्ट गुवाहाटीयाव बिसोर फैनायसै आरो गलाघाटनिफ्राय गुवाहाटीयाव फैनानै बिसोर सोरनाव थानो नङा होमबा उन्दै बैसोआव जिहेतु गुवाहाटीयाव खारबोदों बिसोरो मा खालामना जानो थ' बिसोरो थानाय जायगायावथ' गैया थ' बिसोरो स्लाम एरियायाव थानायसै थ' स्लाम एरियायाव थानानै बिसोरो बिथिंनानै जादों ना खामानि मावनानै जाखो बेखौ जों मिन्थिया एक्सुवेलि एथ' बोसोर थाबाय खिन्थु मालाबाबो नुवाखैमोन बिसोरखौ बेबायदि आंबो जिहेतु गुवाहाटी थानाया गोबाव समानो जाबाय आरो बेफोरबायदि नुयोबाथ' सिगांनिफ्रायनो अर्गानाइजेसनेलि बा अफिसियेलि माबा मोनसे अर्गानाइजेसनजों आं रिलेटेड बा नङाबाबो हाबाखैब्लाबो आं बहुद खामानिखौनो बिदिनो जा हायो पार्सनेलि नाजाबोदों आरो मावनो थ' बे समाव आं मालाबाबो नुवाखै जास्ट बे लकडाउननि टाइमावसो आं बिसोरखौ नुबाय थ' बिसोर बुंनाय बायदिब्ला बिसोर बिथिंनानै जादों बा हाजिरा मावनानै जादों ओमफ्राय स्लाम एरियायाव थानायाव बिसोरो मिन्थिखायोना स्लाम एरियायाव माबायदि मानसिया थायो थ' बेवहाय बिसोरो मा जादों गावसोरनि लेंगुवेज माने बर' रावखौ सर्सा गैयिनि जाहोनाव बिसोरो बे 12 बा 13 इयार्सनि गेजेराव बावबाय जाहैबाय थ' बावनानै बिसोरो हिन्दी रायलायो बिदा बिनानाव सानैजों फुरा कमप्लिटलि हिन्दी रायलायो ओमफ्राय जेला जों बिसोरजों हारसायाव रायलायदों आरोना जों हारसा रायलायो साननानै हारसा
हारसा रायलायबाय थ' हारसायावबो रायलायनो हायो खिन्थु बिदा बिनानावजों जेरा रायलायो बिसोरो हिन्दीयावल' रायलायो थ' थांबाय बेफोरबायदि बाथ्राखौ बिसोर खोन्थाना लादों बिनि उनाव स्लामाव थानायाव सानफ्रोमबो हराव मानसिफोरखौ स्लाम एरियानि मानसिफोरखौ पुलिसा थांनानै बुहैयो जाहैबाय आरोना बिदि बुनायाव बिकि बर'आ बा बै हिन्जावसा गथ'नि बिदायाबो बुजादों होनदों बुजानायाव मा जाखो सानसे सासे मानसि नुना बिसोरखौ न' भारा जासिनाय होनदों आरोना न' भारा अफार खालामदों होनदों थ' बिसोरो न' भारा लानानै थानायसै बिनि उनाव खस्थ' खालामनानै पार मान्थ 1500 होनदों आरो बे न' भाराया थ' बे लकडाउननि टाइमाव बिसोरा खामानि मावनायनि जेबो राहा गैया इनकाम खालामनायनि जेबो राहा गैया स' बिसोर न' भाराखौबो होनो हायाखै पेन्डिं थादों 2 months बा 3 months बेबायदि जोंनो खोन्थानाय बायदिब्ला बिनि उनाव उफाय गैयि बिसोरो बिदि बिथिंना जानो गोनां जादों होननानै जोंनो इनफर्म खालामदों स' जों मोजाङै बुंबाय जे बै समाव उन्दै समाव बा बे 13 yearsआव नोंसोरनि लोगोआव मा जादों बेखौ मिथिला जिहेतु जों दायो मिन्थिबाय नोंसोरनि कन्डिसनखौ जों लोगो मोनबाय जों बर' हारि हिसाबै नोंसोरखौ हेल्प खालामनो फैदों बिदि होनबाय आरो जों नोंसोरनिनो बा मोनसे जों हारि मोनसेनिनो स' गिनाङा जोंखौ फोथाय जों बिसोरखौ हेल्प खालामनो फैदों बिसोरनि मोजां फिउचारनि थाखाय होननानै जों बिसोरखौ बुजायबाय बुजायनानै बिसोरो माबायदि आं बेखौ मिन्थिला मा सानखौ गिदोंसो ना मादो बेखौ मिन्थिला आरो बिनि उनाव जों होनबाय मा नोंसोर रुमखौ खालि खालामनानै फैदो सानसे जों नोंसोरखौ दाबसे जायगायाव बिसोरनो थानाय जानाय एभ्रिथिं होगोन जों अनलि थानाय जानायल' नङा जेरै बिनानावा 6 years सिगां ट्रेन एक्सिडेन्ट जानानै आथिं थोंसे गैला लेफ्ट साइडनि आथिं थोंसेया स' बै आथिंखौ जों लागायना होगोन एन्ड बाखि जा ट्रिटमेन्ट नांगौ माने बिनानावा पुरा स्किन डिजिज गाज्रि मैला दै बायदिसिना माबानायाव बिसोर मोजां आनहाइजिन जायगायाव थायो नालाय पुरा स्किन डिजिज जाजोबदों बिनानावा थ' बेखौबो होनबाय मा बिनि टटेल ट्रिटमेन्ट बिनो हुइल चेयार नांगौ बिनो प्रस्थेटिक लेग लागायनांगौ एभ्रिथिं जों लागायना होगोन बै बिनानावखौ सासे बिदाया बेसे बैसोसिम जेनेबा बेबायदि बानानै बिदि लाथिंबाय थानो नङा होमबा बेथ' हमना ला बिबो बैसो जाबाय दायो बिकि बर'आ 22 years old जाबाय ओमफ्राय बिनानावा 20आव हाबजेनदों आरो दायो सानसे समाव हाबा जागोन बिबो नङा होमबा हाबा जानायनि उनावथ' बिनानावखौ नायबाय थानो हाया थ' जों होनबाय मा बिनानावखौ गासै जेनेबा ट्रिटमेन्ट खालामनानै जानांगौ गासै खालामनानै बिनिबो बिजनेसनि बा माबा मोनसे जों सुबिदा खालामना होगोन बा बिदानोबो जों ओरैबायदि मोनसे स्किल फोरोंगोन बा माबा मोनसे राहा माने लाइभलिहुड जों होगोन बेखौ टेनसन खालामनाङा नोंसोर मोनसे न'आव थादो ओमफ्राय बेयाव रावबो थाया ओमफ्राय नोंसोर गावसोरनि न' बायदि साननानै थादो ओमफ्राय न'खौ नायदों आरो बिदि होननानै जों बुंबाय खामानि मावनो बहाबा थांनोबाबो थांदो ओमफ्राय बिनानावखौ मोजां बे जायगायाव दोननानै जेनेबा बिनानावा ओंखाम संना जानाय बा बिदानो ओंखाम संना जाहोनो हानाय बेबायदि मोनसे जों राहाखौ खालामनो हागोन होननानै जों बुंबाय ओमफ्राय बिसोरो जागोन होनबाय आरो जागोन दे होननानै ओमफ्राय रुम भाराखौ होआखै होननाय मोना जों बिसोरनो बे खालिनो 3500 फैसा बहननानै हरदों आरो लोगोसे खाथि खाला जायनो नुदों माने बिसोरनो रावबो थाइसे थाइनै फैसा बिथिं होनानै थाइसे थाइनै फैसा होआ गासैबो माने बेबायदिनो आरो 100 200 500 1000 रुपिस जाय जेरै हायो गासैबो होयो बिसोरनो थ' बिदिनो बिसोरनो हरबाय जों फ्राइडेआव जों लोगो हमदोंमोन बिसोरखौ बे खनसे फ्राइडेआव नङा बै खनसे फ्राइडेआव बिदिनो ओमफ्राय सानडेआव जों बिसोरखौ लेंहरबाय रुम दं होननाय मोना रुमाव नोंहा मा मा माल माथा दं गासैखौबो लाबो सानडेआव ओंखारदो जों नोंसोरखौ लांनोसै होननानै गिनाङा जों माने गासै फेसिलिटि होगोन नोंसोरनो होननानै जेरावबो बहाबा NGO हिसाबै जों नोंसोरखौ लाङा खिन्थु एज ए बर' हारि हिसाबै नोंसोरनो इन्डिभिजुवेलि माने मोनसे लाइभलिहुड बा मोजाङै लाइफखौ दैदेनलांनो हानाय हिसाबै नोंसोरनो जों मोनसे राहा होगोन होननानै जों बुंबाय बिसोरखौ जों गिदों एसे फार्स्टआव बिदायाथ' जागोन होनबाय बिदि जिहेतु मोजां अफार होदों जों लागोन होननानै खिन्थु बिनानावा एसे गिदों आरो बिनानाव होनबाय मा बे
बहुत बोसोरनिफ्रायनो गोबां मानसिया बेबायदिनो होनदों आथिं लागायना होगोन हेल्प खालामगोन बिदि होननानै जोंखौ लांनानै बहुत खामानियाव बाहायदों मेबि जानो हागौ सिख्ला मानसि नालाय बिबो देरबोबाय सोरबा मलेस्ट खालामनो हागौ नङा होमबा सेक्सुवेलि सोरबा एबिउस खालामनोबो हागौ बेबायदि हेल्प खालामगोन होननानै बेथ' गिदिर बाथ्रा नङा दा दिनाव गासैबो हिन्जाव माहारियानो बेखौ फेस खालामखायो जोंबो बेखौनो सासपेक्ट खालामदों आरो बेबायदि जानो हागौ होननानै बिसोर बेबायदिनो जों फैसा होनायजों मोजां मोजां बाथ्रा होननायजों बिसोर धन्यबाद होननानै थांबाय माने बै खालिनो जों लांनो हायोमोन ओमफ्राय जों बुंदोंमोनबो जेनेबा नोंसोर मा जायगायाव थायो जोंखौ लानानै थां जों गारिजों दोनना फैगोन होननानै ओमफ्राय जोंखौ लाङाखै बिसोरो गावसोर थानाय जायगाखौ जोंनो दिन्थियाखै ओमफ्राय होनबाय मा जों फैगोन दे सानदेआव जों फैगोन मा समाव फैनांगौ जोंनो खोन्थाल' होनबाय आरो दे होनबालाय होननानै जोंबो एसे फोथायबाय सानदेआव फैथारनानै जों फैसाखौ होनानै बिसोरबो थिनहरनायसै आरो ओमफ्राय नोंसोर दिनैनिफ्राय बिदि बिथिंनांला बायदिसिना बिदि बिनानावखौ बानानैनो माने खस्थ' खालामनाय एथ' सान्दुं गोसायाव मायाव नोंसोर बिदि बिथिंनांला नोंसोरो मा नांगौ जों गासैखौ होगोन बहुत मानसि हेल्प खालामनो ओंखारदों स' नोंसोरो दिनैनिफ्राय बिदि बिथिंनो दरखार गैया होननानै जों बुंबाय थांबाय बिसोर बिराद हाखा दावरा खालामबाय थादोंमोन थांनो होननानै ओमफ्राय थांहोबाय जों ओमफ्राय सानदे फैबाय सानदे फैब्ला बिसोरो फैयासै आरोना फैयासै जों नेबाय थादोंमोन बे खालि अखाबो हादोंमोन फुंनि 10टा बाजियाव जों फैनो थिनदोंमोन आरो मबाइल नाम्बार सोंदोंमोन मबाइल गैया बिहा मबाइल दंमोननो गोमाबाय नामा बेबायदि होनदों आरो मबाइल इउज खालामो थिगानो होनबालाय जेबो नङा बे जायगायावनो जे जायगायाव जों बिसोरखौ लोगो हमदोंमोन बे जायगायावनो फैफिननानै होनबाय आरो गावसोरबो होनबाय बे जायगायावनो जों फैफिनगोन जेबो माबा नङा होननानै बिदि होननायखौ जों थांनो होबाय सानदेआव जों नेबाय फुंनि 10टायावहाय खिन्थु मा जाखो बै खालि अखाबो हादोंमोन नालाय जों सानबाय आरो अखा हानायखौसो फैयासै नामा होननानै सानदों आरो ओमफ्राय बिसोर फैयासै जों नेदोंमोन आरो बिनि उनावबो आरो खनसे नेबावबाय नायबाय बिसोर माने बै लामाजों ओरैनो थांलाय फैलाय खालामखायो आरोना बै साननैसो बिसोरो 1 विकसिम बिसोर फैयाखै बेनि उनाव आं लोगोफोरखौ गासैखौबो बुंना दोनदों आरो जों बिसोरखौ बहाबा नुयोबा खोन्थाहर आंनो होननानै ओमफ्राय आंनि लोगोफ्रा होनबाय आं बिसोरखौ बेखौ लोगो मोनदों उजान बाजाराव दा उजान बाजाराव लोगो मोनदोंबाथ' आं दा थांनो हानायनि कन्डिसन गैया बे खालि थांबाय नेक्स्ट दे मोनबाय जों निउस DY36आव निउसाव बिसोरखौ स्टुडिअ'आव लिंना लांनाय निउस नुबाय आरो आब' इन्दुआ नुनाय लोगो लोगो आं इनफर्म खालामबाय मा बिसोरखौ DY36आव लाइभ माबा होदों होननानै आं जोंनि गुवाहाटी बर' एस'सिएशननि जेसेबां माने मेम्बार्सफोर दं सारमोन दं गासैनोबो इनफर्म खालामबाय गासैबो नायबाय बिनि मिन्थिनाय बायदिब्ला बिसोर मेबि गासैबो नायदों जानो हागौ बिसोरनि इन्टारभिउखौ बिसोर होनबाय मा जे बिसोर इन्डिपेन्डेन्टलि थानो लुगैयो बा सोरनिबा आन्दाराव थानो लुगैया आरो गाव हानाय बायदि माबा मोनसे बिजनेस खालामनो गोसो बिसोर थ' बेखौथ' गासैबो अफार होनो रेडि बिसोरनो खिन्थु बे खालि बेखौ जों दुखु मोनबाय मा बिसोरो जों जे हेल्प खालामनो नागिरनाय बेखौ मेनसन खालामासै जेबो नंला बियो थेवबाबो जों आरो खनसे बिसोरखौ ट्राइ खालामगोन कनभिन्स खालामनो खिन्थु दिनै फुङावबो जों नुबावबाय आरो DY36 माबानिफ्राय बहुत मानसियानो बिसोरखौ टिएमफोरनिफ्राय लानानै NGO बायदिसिनाबो हेल्प खालामनो नागिरदों नायनोसै जों बेसेसिम हेल्प खालामनो हायो ओरैनोथ' फाइनेन्सियेलि जेबो प्रब्लेम गैलामोन जिहेथु बहुत मानसियानो आंखौ कल खालामदों हेल्प खालामनो थाखाय बेबो फाइनेन्सियेलि हेल्प होनो नागिरदों थ' बिसोरनि सायावसो दा डिपेन्ड दा सोर सासेनि हेल्पखौ लायो बिसोरो बेनो आरो दा बे जाहैबाय ओमफ्राय मैया जों जेराव बिसोरखौ लोगो मोननाय ओमफ्राय बेयाव बिथिं थांलाय फैलाय खालामदों होनदोंमोन ओमफ्राय बेयाव जोंनिनो सासे गुमै जानाय बे लोगो मोनना सोंनायसैनो आरो जेनेबा नोंसोरखौ बे खालि लिंदोंमोन मानि थाखाय फैयासै ओमफ्राय खोन्थानायसैनो आरो जेनेबा बिनानावा फैनो गोसो गैयिखाय फैयासै जाहैबाय आरो
थ' बेनो आरोना दा बेथ' जोंनि भुल नंला नङा होनबा बा गुवाहाटी बर' एस'सिएसन बा गुवाहाटीनि बर'फोरनि दाय नंला बियो कमप्लिटलि हेल्प लानाय लायैया बिसोरनि सायावसै जोंहाबो पार्सनेल लाइफ दं नालाय जोंथ' माबा मोनसे अर्गानाइजेसन बा सेलारि लाना बा माबा मोनसे लानानै जों बेखौ खालामा बेयो कमप्लिटलि माने भलेन्टारिलि खालामनाय खामानि आरो गावनि पार्सनेल लाइफ बा गावनि पार्सनेल खामानिखौ दोनथ'नानैनो जा जों बर' हारि बा जोंनि बर' हारिनि बिदा फंबाय जायनो गुवाहाटीयाव फैनानै बेबायदि हेल्पनि गोनांथि जायो जों कमप्लिटलि जेसे हायो जोंनिफ्राय हेल्प खालामनो नाजायो थ' बेनो बाथ्राया दा जों खनसे थेव नाजाफिनगोन माबायदि हायो बे खिन्थु बिसोरनि सायाव दिपेन्डसै आरो दायो दि हेल्पखौ लायो ना लाया ओमफ्राय बहुतआनो जेनेबा जोंनि माबानिफ्राय होनदों आरो एस'सिएसननिफ्राय बिसोरखौ साननैसो जेनेबा थानायनि मोनसे जायगाथ' होनांगोन ना बिसोरनो पार्मानेन्ट बिसोरखौ एक्सुवेलि जों रानि साइडआव दोनहैनो नागिरदोंमोन फुलि सेकिउर्ड जायगामोन आरोना ओमफ्राय न'आव मोनसे दंमोन निउलि कनस्ट्राक्सन न'मोन ओमफ्राय बेयाव बिसोर बे न'खौ नायनांगौ थानांगौ बेनोल'मोन आरो बिसोरनो बेहाय बिजनेसबो सेटआप खालामनायनि बाथ्रामोन खिन्थु बिसोर बेखौ कमप्लिटलि डिनाय खालामनाय बायदि जाबाय बिसोर अनलि गुवाहाटीयावल' थानो लुगैयो आइ मिन गुवाहाटी सिटियावल' थानो लुगैयो स' बिदिनो जाथोंसै जों रायलायबाय बेखौ सेन्ट्रेल बाथौनि थानाय जायगा बेयाव बिसोरनो साननैसो थानो थाखाय जायगा होगोन बिदि होननानै सावरायदों कनफार्म जायाखै नायनोसै गाबोन जोंहा मिटिं दं मिटिङाव बे बाथ्रानि सायाव मा सावरायनाय जायो जों नायनोसै उनाव जों इनफर्म खालामगोन बेनि बागै आरो बिसोर जोंनि हेल्पखौ लायो ना लाया बेखौबो इनफर्म खालामगोन गासैबो बे आरो दा गोबाङानो एकाउन्ट नाम्बार बिहरबाय थादोंमोन आंनिफ्राय जे बिदि हेल्प खालामनो मानो होननानै जोंबो फाइनेन्सियेलि हेल्प खालामनो मानो होननानै खिन्थु बेखायनो आरो बिसोरनि साइडनिफ्राय जिहेतु कमप्लिटलि जोंहा कनफार्मेसन गैया जोंनि हेल्पखौ लागोन लाया थ' गासैनिफ्रायबो जों डनेसन लानानै मा खालामनो नङा होमबा मोनसे हेडेक जाना थागोन स' बेखायनो आं रावजोंबो शेयार खालामाखै एक्सुवेलि एकाउन्ट डिटेल्सखौ आरो बिसोराथ' एकाउन्ट डिटेल्स गैखाया जिहेतु बिसोरना जेबो एड्रेस प्रुफ गैया जेबो एड्रेस प्रुफ गैया जेबो जेनेबा गावसोरनि डिटेल्स गैया लाइक बार्थ सार्टिफिकेट बा भटार आइडि एभ्रिथिं माने जिफोर इसेन्सियेल माने बेसिक डकुमेन्ट्स बिसोरनाव गैया जाहैबाय नालाय थ' बिसोरनाव ना बेंक एकाउन्ट दं ना मा जेबो गैया थ' बेबायदिनो जों अर्गानाइजेसनेलि गुवाहाटी बर' एस'सिएसननिबो एक्सुवेलि जोंनाव एकाउन्ट खुलिथ'नाय जायाखै गाबोनसो जों सावरायगोन खुलिनो थाखाय दासिम माने इन्डिभिजुवेलि एकाउन्टखौनो पार्सनेल एकाउन्टखौनो इउज खालामथ'नाय जादोंमोन नायनोसै गाबोन मा डिसिसन लानाय जायो जोंनि गुवाहाटी बर' एस'सिएसना बे आरो बेखौनो आं खोन्थानो थाखाय रायजोफोरनि सिगाङाव लाइभ फैनाय जादों एक्सुवेलि आं मेसेन्जाराव मेसेज गासैबो रिप्लाइ होनानै माने होख'नो हायाखै बेनो ओमफ्राय पस्टफोरखौ नुनानै दुखु नांदों आरो बेनो जिहेतु जों हायाब्लाबो पार्सनेलि सम दिहुननाय हेल्प खालामो थ' मानसिफ्रा कुइसन खालामनायखौ एसे दुखु मोनदों मा खालामदों गुवाहाटीयाव थानाय बर'फ्रा मानो हेल्प खालामाखै नुवाखै नामा बिदि होनदों जोंथ' ट्राइ खालामबाय थादों बेनो खोथाया बिसोरसो हेल्पखौ लायाखै बेनोसै आरो थ' आं बिलिभ खालामो गासैबो माने आंनि बे भिडिअखौ शेयार खालामाबाबो सोरबा जुदि बेबायदि कुइसन खालामोबा मानो हेल्प खालामाखै दाबो बिसोरखौ होननानै आइम सियर नोंथांमोना बिसोरनो बे मेसेजखौ होगोन जे गुवाहाटी बर' एस'सिएसन बा जों बेखौ हेल्प खालामनो थाखाय नाजागासिनो दं बे आरो बेनो बाथ्राया आं मेसेन्जाराव रिप्लाइ होख'नो हायाखैमोन बेखायनो आं दिनै लाइभआव फैबाय एक्सुवेलि आं बांद्राय जिखुनु खामानि मावनायफोरखौ लाइभ भिडिअ हगारना होनाय बा बिनि बागै फट' शेयार खालामनाय जिखुनु डिटेल्स खालामनायखौ एसे दानिया बायोसै आरोना दा बांद्रायफ्रा मेसेज हरो कुइसन खालामहरो बांद्राय बेफोराव नांबाय थानोबो जोंहा सम थाया नालाय बेखायनो आरो बेनोसै आंनि बुंनांगौआ दिनै आइ हप गासैबो मोजाङैनो दं
मोजाङैनो था आरो बेनोसै खुलुमबाय जै बर' हारिनि